खुलुमबाय गिबियावनो नागिर नोंथांमोनखौ बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोननानै नोंथांमोना आंनिसिम गोबाङानो नैबे बिटिसिनि साख्रिफोरनि बागै सोंहरगासिनो दं आरो जेरै नैबे बिटिसिनि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिनि रिजाल्टखौ होला नामा होनना नोंथांमोना गोबाङानो सोंहरबाय थागासिनो दङ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ बुंहरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय गिबियाव नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ नैबे गेजेरजों मोननो हायो आरो नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे बाथ्राखौ बुंहरग्रोनांगोन जोंहा गाबोन डिजल्भ खालामजानाय सिएसबिआ जा जोंहा गुवाहाटी हाइकर्टआव पिटिसन हैदोंमोन एबा केस हैदोंमोन हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारखौ दा बेनि जोंहा हेरिंआ गाबोन जानो थांगासिनो दं जोंहा गाबोन फेब्रुवारिनि 4 तारिख आं मिथिना मोननायाव गाबोन जागोन बायदि आरो दा बेनिखायनो गाबोनबा मा जायो दा बेखौथ' जोङो जेबो प्रेडिक्ट खालामनो हाया दा जिखियानो जामानो जुदि माबाफोर आं खौरां मोननो हायोबा माबाफोर गोनांथार आपडेट ओंखारना फैयोबा गाबोननि हेरिंआव आं नोंथांमोननिसिम बेखौ भिडिअ लानानै फैगोन दा बेनिखायनो चेनेलाव नोंथांमोना आपडेट थाबाय थाबानो जाबाय दा बेथ' जाहैबाय सिएसबिआ होनाय गुवाहाटी हाइकर्टनि पिटिसना दा बिनिफ्राय नैबे बिटिसिनि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिया बोरै जागोन जायखौ नोंथांमोना गोबां मिथिना मोननो लुबैदों आं नोंथांमोननिसिम बेखौ डाइरेक्ट बुंहरनायानो मोजां जागोन दिनैसिमाव जेबो आपडेट गैया जेनेबा सिएसबिखौ दाफुंनाय एबा सिएसबिनि गोदान चेयारमेन भाइस चेयारमेन मेम्बारफोरखौ सायख'नायनि हाबाफारियाथ' जोंहा नै मास मोनसेयानो जाबाय खोमा नाथायबा दिनैसिमाव जेबो आपडेट गैया जेनेबा दासिमावथ' ओरैनो माबाफोर आपडेटथ' फैनांसिगौमोन जेनेबा गोदान भेकेन्सियानो जा जेसांखिनि माने आद्रा थानाय भेकेन्सि दं बेफोरनि रिक्रुटमेन्ट प्रसेसा स्टार्ट जाफिननाय दा बेफोरनि बागैथ' मोजां खौरां माबाफोर मोनसे नङा मोनसे ओंखारना फैनांगौमोन नाथायबा सिएसबिखौ बानायखांनायनि उनावबाबो दाथ' नै माबा मास मोनसे गाहाम जालायनानैबाबो जेबो खौरां गैया आरो थोबसेबो जेबो खौरां गैया जेबो मिथिना मोननो हानाय जायाखै दा बेनिखायनो माखासे लाइमोनफ्रा दायो माने सिएसबिआव थांनानै चेयारमेन भाइस चेयारमेनफोरजों लोगो हमहैनायनि बाथ्राबो दायो बेखौ माने सानदों खोमा आरो आं मिथिना मोननायाव थांगोन बायदि आरो ज' जालायनानै आरो गासिबो नोंथांमोनाबो थांनांगोन जेनेबा नैबे आद्रा थानाय भेकेन्सि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि थाखायथ' गोबां मानसिफ्रा माने इन्टारभिउ हैदों लाइन जानानै गोबां नोंथांमोना इन्टारभिउ जहैदों दा बिनिफ्राय जेरै नैबे थार्ड ग्रेडनियाबो नोंथांमोना ग्रेजुवेट लेभेलनि रिजाल्टखौ मोननो हाबाय रिटेन एग्जामनिखौ दा बिनि जोंहा इन्टारभिउ जानानै दङ बिनिफ्राय हायार सेकेन्डारि लेभेलनियाबो जोंहा रिटेन एग्जामा जानानै थांबाय दा बिनिखायनो जायफोर नोंथांमोना एग्जाम होनाय इन्टारभिउ होनाय दा नोंथांमोना गासिबो निसय खस्थ' खालामनानै हैदों जेला नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो लुबैगोन सेलेक्सन जानाय जायो बे उननि बाथ्रा दा बिनिखायनो आंबो नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरनाय जाबाय जेनेबा सिएसबिसिम थांनो होननानै जुदि थिरांथा लादोंबा एबा नोंथांमोना मिथिना मोनदोंबा नोंथांमोना गासिबो ओंखारलायनानै थांनो नांगोन मानो होनोबा नोंथांमोना गासिबो थांबासो मोजां खबरखौ मोननो हागोन नङाबा बेबादि थालायबाय थाबाथ' जेबो जानाय नङा होननानै बेखौ बुंनो नांगोन आरो बेबादिथ' जाथावना नङा नालाय सरकारा गोदान फैबानो दि साख्रि जेसांखिनि रिक्रुटमेन्ट प्रसेस आद्रा थानाय बेखौ केन्सेल कुनसाल खालामलाबाय थानाय बेथ' जाथावना बाथ्रा नङा सिगाङाव जेरैबायदि जानानै थांबाय नाथायबा बेबादि एबारावथ' जानो मोननाय नङा नोंथांमोना बेखौ बयबो गावबागावनि माबाखौ भइसखौ रेज खालामनांगोन ससियेल मिडियायावबो नोंथांमोना बुंसोलायनांगोन अब्लासो जागोन दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बयखौबो खावलायनाय थाबाय जुदि सिएसबिआव थांनानै नैबे चेयारमेन भाइस चेयारमेनफोरजों नोंथांमोना सिएसबिनि गोदान चेयारमेन मेम्बारफोरनो नोंथांमोना मेम'रेन्डाम होहैनो नागिरोबा एबा ज' नोंथांमोना थांनानै रायज्लायहैनो नागिरोबा गासिबो नोंथांमोना ओंखारलायबानो जाबाय जायफोर नोंथांमोना थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि रिटेन एग्जाम होनानै दोननाय जायफोर इन्टारभिउ होनानै दोननाय नोंथांमोना ओंखारजोबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना मोजां फिथाइखौ मोननो हागोन दाथ' माने जेबो खबरानो गैखाया जेबो इनसाइड निउसबो आं दायो मोननो हानाय जायाखै दा इलेक्सननि खाथि समथ' फैबायमोन दाथ' मोजां खबरा ओंखारना फैनांसिगौमोन जेनेबा गोदान नैबे हायार सेकेन्डारि लेभेल थार्ड ग्रेडनि रिजाल्ट होनाय माबा फर्थ ग्रेडनि रिजाल्ट होनाय बेथ' जानांसिगौमोन इलेक्सननि सिगां नाथायबा दिनैसिम जेबो खबर गैया जेबो रिजाल्टबो गैया गोदान भेकेन्सिबो जोंहा होआखै दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंनाय जाबाय नोंथांमोना धैर्य हमबाय थानांसिगोन आरो सिगाङाव जेरैबायदि प्रमद बर' बिथांमोननि सरकारनि समाव साख्रि होगोन होननानै इलेक्सननि खाथि मोनफैलायनाय 5 बोसोर थांगुलायनाय बेबादि नैबे सरकाराबो खालामोबाथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जागोन जोंनि नैबे बिटिसिआव माने साख्रि बाख्रिनि बागै लाइमोनफ्रा बिटिसि सरकारनिफ्राय माने आसाखौनो खालामनायानो मोजां जागोन आरो बेबादिबा जेनेबा 5 बोसोर गाहाम गुद्दा नेनांगौ जायोबा साख्रिनि थाखाय अब्ला मानसिनि बैसोआ थाबाय थागोनसो बोरायलांगोन रिसपन्सिबिलिटिया बारायलांगोन दा बेनिखायनो आं सरकारखौबो खावलायनाय जायो आरो भेकेन्सि जा ओंखारना फैदों बेफोरखौ माने गोख्रैनो एपइन्ट खालामलायोबा मोजां जागोन होननानै दा नोंथांमोना गावबागावनि रायखौ होदो भिडिअनि कमेन्ट बक्सआव बिनिफ्राय नोंथांमोना गासिबो गावबागावनि ससियेल मिडियायाव फेसबुकआनो जा इउटुबानो जा इन्स्टाग्रामावनो जा नोंथांमोना
बे दैदेनगिरिफोरखौ नोंथांमोना सोंखारिबानो जाबाय, नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय, अब्लासो जोंनि बे सलुसना जागोन। नङाबा ओरैनो बेबायदि दलद सिरि थाबाथाय जेबो जानाय नङा। बुंनायानो जालायलांबावसो आंनिया। दा बेखिनियानोमोन, नोंथांमोना बयबो गावबागावनि भइसखौल' रेज खालामबानो जाबाय। आं नोंथांमोननिसिम एसे उनाव माबाफोर आपडेट ओंखारना फैयोबा भिडिअ निस्सय लानानै फैगोन। दा बेखिनियानोमोन, गोजोन्थों।